guys, सान्दुं गोसा थिं थिं दुंनायनि माने फागुन सफैबाय नालाय फागुन हाबबाय थ' दायो जोङो बग्रि जानो फैदों। बग्रियानो गैया गोथां। नै ओमफ्राय आं गय खावसेबो आदैलानिफ्राय लाना फैयो। रांख्रि नाङा नों जागोन दा हमजों खाने खानी आङो मोबाइल हम इसे बग्री दंसी दं। आज हम लोग बग्री खाने के लिए आया है इस पत्थर में। एक आयों के घर में दुबली पत्थर में इस तरफ हमारा खेत की रास्ता जाता है। तो दोस्तों आज हमारा यहाँ पे बग्री खाने का मन करता था और लेकिन सान्दुं भी बहुत गसा है, डंडा भी नहीं है बग्री पारने के लिए। बग्री को हनबाई कर दो और इस पर हमारा जाइली मोटी ना बग्री को हनबाई करने के लिए एक डंडा ढूंढ रहा है। बग्री को हनबाई करो तो जल्दी हम लोग बग्री खाने के लिए बहुत ही लोग कर रहा है। मेगनो नांगोन लै मा दे मनके देखलो तिंनो निसिना मनके चिन लुनाय मन मा खामना थनके देखले मनके निसिना थाइजौ सौरायनाय थनके देखो तिंनो निसिना थाइजौ सौबाय बोरै बाखा दिजु जागे हला संखैबा चिन लो बानाके चिन लुनाय सिर रमना वा बारे फैसा थाखा गैजायनि मिस्ट्रि मावनो स्टार्ट खालामबाय। ओइ नै बायानो गुमियानो लोगो लाग्राया बिबनांखो इयो बिबनांखो लिंदो खामानि मावनो माने नैबे जाबाय किचेन रुम कुरुलानि बिल्डिं आरोना। नै दायो जोंना मिस्ट्रिया जागायजेनबाय थ' गाइस एनका थाखा फैसा गैजाला ओंखायनो माने जोंहा बिब'आ मिस्ट्रि मावनो स्टार्ट खालामबाय आरोना। इउटुबखौबो नायना रावबो फैसा होआनो ओंखाय मालाय मिस्ट्रिखौनो मावसिगोननो लाखै दे बन्दु माने बिगुमैनो बग्रि थायनो होनो थाखायनो सायाव बारखोदो इयो बिगुमैनो बग्रि होनो 10 करोड़ थांनाङा आख' सिफायनाङा इथिं नाख्लायनाव राबाय ओइ वालखौ इथिं नाख्लायनाव राबाय दासो दालायखा दैखो थ' गाइस दायो कुरुलानि बिल्डिङा नैथिबो नुहुरो। ओइ नै मेदामखौबो नुहुरो नै जा मिस्ट्रिफोरनो माइरं ओंखाम संगासिनो नै इथिजाय नायबाथाय लामा नुहुरो आरोना रास्ताखौ नुहुरो नै गुमिया माने खाथ्रा किखिलारि गदै गिखाया माने एनका थाबायखायो नै सेन्देल गानालासिनो सेन्देल गानालासिनो जेबो मोनदो होमबालाय दे फैसा मोनला नों हगारदो 10 करोड़ लखो समझाओ नोंना मुर्तिसो लागाखै बाङाय आं गाखोगोन मुर्तिसो मोनजानो गैला हरदो दे गोदै वाय नोसो दैयो जेनेबा खाराफा माने थाबायनो रोङाखै आरोना ओंखायनो जिद्रुना थांगासिनो नै बादि नों हगार मावनो रोङा नोङो एख' खामानि गैया इउटुबारखौनो पाग्लि होनबाय नै तानाफोर बिल्डिं गरि नुमारदोलै ओइ नोंसा खुरायाव हेलिकप्टार बाहैनो हेलिकप्टार माने खुरुआ जायबायो खोरजा लाबाथाय इयो खोरजा लानानैनो हेलिकप्टार बायनो हागोनलै ओमफ्राय हेलिकप्टारा मु बागोन होनबाथाय नियाव बागोनलै थिंसायाव माने मिस्ट्रिफोरनि स्ट्रागोला बेलेग आरोना सा गाखोनानैसो मावनांगौ मिस्ट्रिफोरा बेलेग खस्थ' आख' जों मा मोनगोन जेनेबा खानिबो आब' थौ गारनोसै जों गोदै बिबनां मोनगोनबा मायावबा गाखोफालायनाय आमी तुम्हार कष्टটা বুঝছেন তিনি ওই যে বন্ধুরা सुकुरालिनि हिनजावसो आङो आंखौ एदावबाय थादो गाइस मामे थैखागोन थाबायनो रोंला माने इयो अगार रोङाखै आरोना खिनानै आलियाव खिथु जिद्रुबाय खिनानै आलियाव खिथु जिद्रुबाय मा सार्केस गैया इयाव मस्त सार्केस खिथिद्रय तिरिरि ओइबे गेजेराव सरबाय नामा देले मामा रखार मा टाइगार श्रफनि होनायदो नामा टाइगार श्रफ
nato kaini maci ye blabude Ay, may tigers. da maci war gede neng Ilo sih usang. Ada kali bawa gini lah ini. Padahal baca puji baca. Ini kata lo mana? neng pin ko tolok nana dem semua oh guys teman ya kasih dia bugri hanna dalam ada nama video ko ay zeng zugar lah deh danda Ampun ya. thank you nana ma ini nama ma hampuli le no hampuli Kata dia apa ya? bus la bay danda la bay pai na da ye thang sei mana guys agak mini lagi pas na bane bela da pai bebasnya komplit dia kita ka Ya garek kemarin bisa bawa dulu. malah ini sudah kalau kita terus बैसागु मोसानो लुगैनाया नेनो हाला tung gua anggap dimpul yang itu kan ini dimpul yang udah kamu tahu mau खराब oh इतना अच्छे से मैं हिंदी बोलने की कोशिश करती हूँ पर मुंह से निकलता ही नहीं है कुछ डांट पाट ही निकलता है enak kawan ada mau na দাদাগিরি নকৰি বিতে তো এইটো বগৰী এইটো কোৱা মিঠা মানে কোন কোন মাই পিকে না জিন্দৰ জানে না দে ৰাতি বুকা পাতা এই দিকটা গল কি বুকা লাগি কোন মাই নয় ঐ নয় কোন মাই kurang kusuma ada kurang mai bila fokus wow fokus merah harit na karape ai le mama bwigri ba da na bwigri bang ye dau đứng đây to bila nih kibe hanya lah na gorom jadi baik guys film lagi deh mana gorom dan anak kurus man lagi deh yeah ada tu pelak bwigri sele gorom man juga guys kada bore ana balu songkri fulena ni jai cek na homdan ani nani ka baik hadira ada dena minati deh minati ai lama nih kada he balu deh seperti nak nak di sini saya sudah suruh boleh boleh ayo ayam minum mau mà bwigri ko nolak ko nang gutang gutang no ah lo लोगोफोर दायो आङो बwigri जाखांनानैहाय फोथाराव दुन्दिया फुनो फैलायबाय आरोना दुन्दिया फुनो फैलायबाय ओमफ्राय फुबाय थादो जोङो आइजों आंजों आइया एसे फुबाय थादो आंबो फुदो थ' ओमफ्राय दुन्दियाखौ लानानै आङो दायो गरेसर थांनोसै आरोना गाइस थाबाय थाला न'आव गरेसर थांनोसै माने आंना क्लास जाबाय थादो ओमफ्राय आंना क्लासाबो मिस जागासिनो ओमफ्राय आङो दा थांसै आरोना दायो 3टानि ट्रेनावहाय ओमफ्राय दुन्दियाखौ जानो फुना लांनोसै आं रुमाव दायनोसो मुथानैसो गाइस लक लोगोफोर जोङो नै पकरि सावनाय दे Kumong ha. पकरि सावनाय आरोना गाइस मोनानि मा जागोन मा लोंगोन जादो नै हुना लायबाय खासिया लोगोफोर jangan नै साराया केमेरा गोनां माने माने बुस्थुखौ नायदोंमोन आं जादों जायाखै नानै इमान गिदिर नङाबा थुमनाय नङाना दे हेन्डेलमेन बुस्थुआ माबाया खम जादों बेसना बे मानि फिसा itu gimana ya लोगोफोर जों पकरि दखान हिग्रा जासिगोन दखान होनोसै आङो गाइस
jahwibai di sepanjang ini. Jangan tahu jangan tahu kenapa. Ini mana kira tuh namun tuh mah. Ada kita warna pada tuh itu. Ini bisa aku kata ini. Siapa yang biasa main nama ini? Pero, ya nang tahu dua sunda. Jangan jibada, sana mau gerup mendang deh kau deh. Sana kau mau lalu mendang ya. Ini kamar ni mau naik mana? Hulus tulus sama mendela ya. Sana mau gerup kan tisi mendang kayak gitu. Gerup tuh nasi nama kau mbak. Ini sini apa sih ya? Ini bile maru bile. Bile pino mak. Iya nang apa nang ada setiap deh. Setiap pas bayi pukul ke dimuna. Pukul itu kono setiap bulan. Ini bel raya ke. Ini bel bel raya kayak gini. Kaman ya leh, ini pusing akan ladang nunggu. Biji gue mana krim juga ya. Minin coklat sih yang hari ini. Mun baik kemana sakit sih gue. Maka sakit. Saya kayak bandok ini mana. Nah, lwgwfwr yang napu Korea. Zasigan. Anjing nadun kada lebisnya. Bela finish. Mau dengar? Nih. Bisnya. Tokan nasi nang gue. Saat ini bet. Finally, sana ako humbay. Humbay na yun mababila ko na tatay. Pukuri kang jisi malay. Baba niyo. Panay na kayo sa. Laos no ha. Laos no ha. Burbok. Pukuri degar majiplong kasi sama basa mana. Guys, आज का वीडियो यही तक था दिन वीडियो बेसी नमन भाई थमना आंनि वीडियो को मोजां मोनोब्ला Like comment. कमेन्ट खालामबानो जाबाय चेनेलखौ सब्सक्राइब खालामना होबानो जाबाय गाइस